गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम आरो खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। भिडिअ बारा गोलाव जानाय नङा, सर्ट जागोन दे। हाइस जागोन 7 मिनिट बा 5 मिनिट जानो हागौ। दान्दिसेब्लाबो नायलां। धेमाजिनि बम बेरनायनि सायाव आं जायखिजाया आर'नाइ रादाब बिथांखौ आं थेंक्स बावगोन। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना दिनै गोबां निउस खालामदों। आं मोजां मोनदों बिथांमोनखौ, जाय ब्रादारा कुइसन खालामदों, मोजां कुइसनखौनो खालामदों। जिहेतु धेमाजियाव बम बेरनाय ना, धेमाजियाव बम बेरनायखौ आयेना बिखौ माबा होदों, साजाखौ खालास खालामनानै होदों। बावहाय गोबां साननो गोनां जानानै फैदों। बिसोरबो दिनै सानदों जोंनि एसामिसजों मानो आयेना गासैजों दङब्लाबो, नाथाय बावहाय कयेक्टाया एसेब्लाबो 19-20 जादों होननानै आं सानो। आयेना बयनिबो थाखाय थिग, गासैनिबो थाखाय समान। किन्तु जोंनि बर'नि आयेनाथ' नैबे जोंनि जाखिनि गोरोबथा जानानै फैनाय, जायफ्रा जेलाव थाथाबबाय थानाय, जायफ्रा दिनैहाय मोनसे केसनि थाखाय दिनै थाथाबनो गोनां जादों, होमबा बेफोरथ' ओरैनो मा होननानै बुङो, दाथ' बोसोरनैयानो जालांबाय, बोसोरनैनि बारलांबाय एकर्ड जाखांनायनिफ्राय मानो उदां जानो हायाखै? गिदिर सोंलु। प्रमद बर'आ बावहाय मा होनदों? आयेना बयनिबो थाखायमोन, नाथाय दा बादि जाय बम होनायाव थैदों बिसोरनिजोंबो जों दुखु फोरमायो बा बैसोरजोंबो दुखु फोरमायो। बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय एखेबारे सा नर्मेलि बुंनाय बायदिखौ मोनदों आं। खिन्थु दिनै बेफोरबायदि बुंबाय थायोब्ला गिदिर सोंलु, बा सोरनिबा थाखाय गिदिर जानो हागौ, आंनि थाखाय मोनसे सोंलु जानानै फैदों। बेफोरबायदि जुदि खालामबाय थायोबा, बा जुदि बेफोरबायदि जायफ्रा उदां जानांगौ बिसोर जुदि उदां जायाबा ना, नोंथाङा कि 2025आव CM जानो हागोन? खोथाया बेफोरबो। नोंथाङाथ' 2025आवबो CM जानायनि सिमां नुदों, माबा BTCनि। दिनै जोंहा बुंनांगौ गैया जे तामुलपुरा जे मोनसे डिस्ट्रिक्ट जाबाय, DC थानाय आलादा रुम, SP रुम ना, एडिसनेल SP रुम बा बायदि बायदिनि रुम बानायनाय, टेन्डारबो जाबाय, हाबो नायखाबाय, माबो नायबाय। बुंनांगौ जेबो गैया बावहाय, थिगानो जादों। बेखिनिया जुदि बानायदोंब्ला बेखिनिया जोबोद मोजां। आरो बेखौल' आंहा एसे बुंनो गोनां जादों, बा सोंलुआ सिखांबाय थायो गोसोआवहाय। रिहेबिलिटेसननो माबा माबि मोनगोननो, बेफोरो लास्ट डिसेम्बरसिम आं मैया निउस पर्टेल बा माखासे माबायावहाय नुनो मोनदों। आंहा सन्देह दं आरो डाउटबो दं। जायफ्रा दिनैहाय मोननांगौ दङना, बेफोर मोनना लाफानो गुबुना आराम उदां जाजोब्बाय। आलफानिया गासैबो उदां जाजोबगोन, गासैबो उदां जागोन, आरो मोननांगौफ्राबो बिसोरना गासैबो कमप्लिट जाजोबगोन। खिन्थु बर'फोरनि बेफोर मालाबाबो उदां जानाय नङा। आरो बर'फोरनि जायफोर जांख्रिथायारि आफादफोर, बिसोरो दिनै सोमावसारनानै जेलाव हाबनानैबो थाबाय। NIA केसनिबो बाथ्रा मैया खोनादों, बुंदों जों रायलायगोन होननानै, बा बहुद बाथ्राखौ बुंदों। बेसेबां बास्तबाव बेसेबां जानानै फैगोन, बेसेबां साक्सेस जानानै फैगोन? जेब्लासिम 100% साक्सेस जाया अब्लासिमहालागै आं फोथायनायबो गैया। खारन दिनै जोंनिख्रुइ गिदिर गिदिर दल संगठन दं, रायजो राजाखौनो बिराद गिदिर गिदिर नंखाय खोथा फोलानानै दोनो। जोंलाय आरो नों आं साधारन मैल्य गैयि, दाम गैयि मानसिफोरसो, डास्टबिनाव गोग्लैनानै गारनानै दोनजाग्रा मानसिफोरसो। ओंखायनो आफादनि मानसिफोरनि बाथ्राफोरखौ मैल्यबो होआ, दामबो होआ। बयनिख्रुइबो देरसिन दाम गैयि खोथा होननानै बुङोबा पलिटिसियाननि बाथ्राफोरानो मैल्यबो गैया, जेबो दाम गैया, भेलुलेस, एकदम मैल्य गैथारि, थाइसे थाखानिबो दाम गैयि राव होननानै बुङो। ओंखायनो बिसोरनि रावफोरखौ मालाबा डास्टबिनाव ज्राब गारनानै दोननांगौ। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, नोंथांमोननो नैबे BTRनि CM डायनामिक लिडारनि माखासे बाथ्रा बुंनायखौसो फोरमायलांनो।
धेमाजियाव बम ब्लास्ट जानाय 2004 मायथाइयाव बियो मोनसे आयेननि मोनसे बाथ्रा दा बेवहाय आयेना मोननै साइडथिंबो नायो दा बेखौ जायफोरा न'खराव मानसि थैजादों बिथांमोना हदाय दुखु मोनो आरो बेबायदिखौ जोंबो दुखु मोनो दा नंखायनो दिनै बेखौ आयेनगत भाबे बिथांमोना बेखौ मोनदों नाथाय न्याय अन्यायखौ नायोब्ला बियो दुखुनांथाव जादों आं बेखौ सानो दा जियानो जा जे बे मोनसे आयेननि बिजिरनाय बेखौथ' जोङो उल्था खालामनो हाया नाथाय जाय भिक्टिम जादों बिसोरजोंबो जों अरायसम जोंनि गोथौ अननाय सिबिनाय दुखु मोननाय गोरबोनि बेखौ अरायसम लाखिबाय थानांगोन एनडिएफबि गोबां केसफोरा दाबो दंबाय थायो बिखौ उइथड्र खालामनायनि थाखाय प्रसेस जाबाय थादों नाथाय केसफोरा खनसेयावनो फैजोबोखाय बेखौ हायाखै आरो माखासे हाइनेस क्राइम दङ जायखौनिखि बोखारनो होननानै बोखारनो हाया दा बिनि सायाव चिफ मिनिस्टारजों रायलायनाय जादों आरो बिथाङा थाबैनो माबा मोनसे मोजां बेबस्था लागोन होननानै बुंदों नांगौबा NIA जों रायलायगोन नांगौबा CBI जों रायलायगोन गासैजोंबो रायलायनानै बेफोर केसखौ बोखारनायनि थाखाय बिथाङा माखासे राहा लामा लादों केसनि बाथ्राखौथ' मा होनना बुंनो केसाथ' भुक्तभोगियानो गोजा होननांगोन जोंफोरखौ माने केसजोंनो जोङो दिनैसिमबो सान्ति मोननो लुबैनानै बहाथो सान्तिखौ मोनखो असान्ति मास बायबानो मास जोबब्लानो जोंहा साननो गोनां जानानै फैदों बिथां CM बुंनाय मथेब्ला BTRनि CM मोन बाथ्रा बुङोब्ला बिसोरो बिराद इजि लायो बिसोरो नाथाय जोंना बिथां CMनि नामाव केस गैया नालाय ओंखायनो केसनि बारै बियो जेबो बुजिया केसखौ एसे मोजां गिदिरखौ मोननांगौमोन जोंनि CMआ BTRनि CEMआबो अब्लाना कट हाजिर जानांबाय थानायखौ एसे बुजिगौमोन नाथाय बिसोरो गिदिर गोलाव जाबाय नालाय जानाय साननाय गासैबो गिदिर जानायब्लाबो गिदिर साननायफ्राबो गिदिर नों आं गैयिफोर गरिब गुन्द्रानि मानसिफोरना जोंनिया साननाय हनाय फिसा जानायाबो गासैबो फिसा ओमफ्राय केसा हले जोंना डाबल गिदिर बेफोरबायदि आरोखि जों सिफायनो होमबाबो सिफायनो हाया आखाइफ्राबो एसे गोलाव मोनबा जोंबो सिफायसिगौमोन NDFBनि सोद्रोमाफोरा जोंना CM प्रमद बर' बिथाङा मा खालामोसै आरोखि जोंनि जिउफ्राबो बिनि सायावनो थांनाय थानाय ओमफ्राय थेवबो बेखौबो हले थिग प्रमद बर'नि आर'नाइखौ नैबे अफ्रिया जानला मानला गाननायावबो गैया दै बिसोरो जोंफोरखौ NDFBनि जायफोर केस थानाय बेखौ प्रमद बर'आ गावनि आथिं हमै जानो लुबैदों NDFBनि सोद्रोमाफ्राबो थामालि बुस्थु नङा जानला मानला हमैग्रा मानसि नङा बिसोरबो हमनाय नङा आरो आसाबो खालामदों हमनायबो नङा जेरै दं बिदिनो थागोन केसा सानसे उइथड्र जागोन किन्तु माब्रै उइथड्र जागोन खुद गावबा गाव थांनानै उइथड्र खालामनानै लानांगोन बिथाङा जेरैबायदि बाथ्राखौ बुंदोंना इउनाइटेड फराम अफ NDFBनि दैदेनगिरिफोर जेब्ला सावरायखांनानै फैयो अब्लासो नैबे बिथां CEM BTRनि ना बिसोरो बेखिनि बाथ्राखौ बुंदों थ' बाथ्राखौ गोबां गोलाव होनबाय बेखिनियाव दोनथ'बाय जय बर' हारिनि